गुवाहाटीनि फेमास गारि जानाय नायबाय दंबावो ओइनो जा मेहेर जा मा जादों आलु एवनाय जादों आलु एवनाय Mudah hamil baca. Yêu đương. Các bạn ra. Ai chết. Nghe rồi. Sweet corn soup. Sẽ लोंनाया जोङो दा नायलांबाय थादो नोंथांमोननोबो देखायगोन दा एसे दे बेफोर जोंनिया नै स्वीट कर्न सुपआ मोनफैबाय आरो ना बिथिं लोंजेनबाय नै बिथिं नै सानसुगोराया लागाव गुदुंलै खामब्रगोन बारा गुदुंबा सुफुंना लोंसै आरो ना नै जुथा लाग्रायानो कनफिउससो जाबाय नायैनो एकदम ड्रागन
नायगासिनो बरिया बरिया सेन्देल दं अ सेन्देलायनि जुथा सल'गोफोर बेराय आरो जोंहा जानो फैलायबाय आरोखि बाहाय फैदों होनबोला कामानाहालि माबायाव वकानाका रेस्टुरेन्टआवहाय नायदो माबायदि खाजाना चाइनिस रेस्टुरेन्ट आरोना होनोसै जानाया मा मोनो मा मोना जाग्राफ्रा नै जमगासिनो जाग्राफ्रा जमगासिनो जाहैबाय नैबेबो जाग्राया आखाइ सुहैखाबायनो औ आइटेम्सफोरा नै chicken wing chicken fried rice फैबाय जोंना chicken माने mix prawns दङ बेयाव ओमफ्राय दाउदै chicken दङ नैबे जाबाय हुनान चिकेन टेस्टि यामि नुखादों ना लोगोफोर जानो लुबैदों नामा जानो लुबैदों दे लोगोफोर नैबे फ्राइड राइस मिक्स फ्राइड राइस दाउदै दाउ बेदर नाथुर जानोसै आरो नै हेलो गाइस दिनै नेक्स्ट डे आरोना दिनै फनिक्सआव फैलायबाय मैया नागिर मोनासै नांगौ बुस्थुफोरखौ थ' दिनै फनिक्सआव ट्राइ खालामसै आरोना मोनो ना मोना थ' नायदो एसे नाजाराफोरखौ माबायदि डेक'रेसन खालामदों क्रिसमासनि थाखाय फनिक्स मलाव फट' लागोन ना बरियालै नै मोनायाव आरो साबसिन नुगोन लाइटआव नैबे नै फ्रन्ट साइडआव नायना लादो नै माबायदि साजायदों नाजारा मोनायाव बरिया नुगोनलै बेनो जाबाय नै फनिक्स मार्केट सिटि सिङाव हाबनोसै मा मोनो बिदिनो जाबाय लामा गोजौआव थाबाय मेट्र' लाइन वाव क्या नज़ारा है भाई नायदो लोगोफोर नाजाराफोरखौ सिङावहाय माबायदि साजायनायफ्रा नै जोंथि माथि दायो जोङो जुथा नायनो फैदों आरोना रिबकआव नायदो कालेक्सनफोरखौ बेयाव माने 40% अफ होगासिनो थारमाने स' लोगोफोर माखौ लाखो होनबा नायदो दै नै हाथाइखौ गाजा नुदोंना फसायब्रेबाय नामा नोङो
प्राइसखौ नायनो बेसेबां 9,999 औ गाजालै स' लोगोफोर बे नङा आरोना आंना माने आलदा मोनसे देखायनोसै आं नोंथांमोननो माखौ लादों नैबेखौ लादों आङो ओमफ्राय आंनो साइजआ आंनो नांगौ 6 बेयाव दङ 8 खोमा नायदो नोंथांमोननो गावनो एसे देखायबावनोसै थ' एसे नाजाराफोरखौ नायना लादो लोगोफोर गोजौनिफ्राय स' लोगोफोर ओरैबायदि भिर ना माने नोंथांमोना नुखाबाय भिरखौ दा आं दिनैनि ब्लगखौ बेसेयावनो फोजोबनोसै आरोना नोंथांमोना नायनानै बोरै मोनखो प्लिज कमेन्ट खालामदो आरो बिदिनो नुलांबाय थागोन जुदि गोदानबा साबस्क्राइब शेयार लाइक कमेन्ट खालामनो दाबावसै